संसारनि जेयाव सोर नांखो मन'जाबाय जों जेरैबो सोरगिदिं साग्लोबजाबाय गैलिया जोंनि थाखाय गोजोन खौसेथि नारसिनबाय आरो नारसिनबावबाय बिखानि थै जु लोंनो गैया हनै दासिमबो जोंनि फारसे गोरा राजखान्थि रां रुफा जेरावबो जेरैबो थगायजानायल' गावनि आंगो नबथिखौनो सेख'नानै लाजाजोब्बाय जेखौ जों बिख'नानै लानो नागिरबायदों बिखौनो फाननो खुगा सिदों आबै आबौमोननि हारा बेगें बबेयाव दोनखोमागोन जावखांब्लानो मोनो बिखौनो फाननो खुगा सिदों हनै सैमा सियालफोरा रावबो नाङाखै संसारनि जेयाव जों गावनो गाव बारसोमहैदोंसो बे जेयाव गोरा बेसेबा गोरा बे जेया जोसिनो बिसिनो जोबोर गोब्राब गावजों गावसो फोथाय खेबस' हायाखै गुबुनखौ नेवसिनो आफाखिसो लानांदों नाथाय बिखौ बिसोरो बुजियाखिसै उदां फैलाव बुहुमखौ नागिरदों माखासे हादोर अनफावरि सोरबाबा रायखसफोरजों ज' खाबु लादो बयबो खौसे ओंथिखौ बुजिलायनो थाखाय समा बेनो जेनिफ्राय उदां जानायनि नङाब्ला जोबस्रांलांनायनि लामायावसै सोरगिदिं जेरैबो खुवा खुजोबबाय संसारा अर नांबाय गोथैसालिनि गिथाव बाथाव महर लानो हमबाय मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि